आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। नै रिसेन्टलि दासो चिफ मिनिस्टार आसामनिफ्राय केबिनेटनि मोनसे बिग डिसिजन बेयाव गभर्नमेन्ट स्किमनि एनाउन्स बानायदों। मस्ट इम्पर्टेन्ट स्किम अरुणोदय स्किम आरो आत्मनिर्भर अभियान स्किमनि बे रांनि आपडेटखौ नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेराव आं A to Z फोरमायनानै होगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गोदानै आसाम गभर्नमेन्टआ नैबे अरुणोदय जाय बिथांमोननियाव रेशन कार्ड दं, CMआ बुंखादोंमोन इलेक्शननि केम्पेइनाव जाय बिथांमोननि न'खराव रेशन कार्ड दं नोंथांमोना बे अरुणोदय स्किम जाय बिथांमोना 2.0आव थालांदों नोंथांमोना नैबे 3.0आव दा मोननो हासिगोन। जुदि नोंथांनियाव रेशन कार्ड दं आरो आधार कार्ड नोंथांनाव जुदि थायोब्लानो नोंथाङा नैबे अरुणोदय 3.0नि थाखाय नोंथांमोना इलिजिबल। बेयाव गभर्नमेन्टआ रोखायै लिरनानै होखादों। जोङो बेनि आपडेटखौ नायगोन। जुदि नोंथांनियाव रेशन कार्ड दं आरो नोंथांनियाव आधार कार्ड दं अब्ला नोंथाङा नैबे अरुणोदय 3.0नि थाखाय नोंथाङा इलिजिबल जानानै फैबाय। जाय बिथांमोना बे अरुणोदय स्किमाव एप्लाइ बानायनो होननानै सानदोंमोन नोंथांमोना बे स्किमखौ माब्ला एप्लाइ खालामनो हागोन जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन बेनि फुल डाटाखौ। लोगोसे नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ बानायनानै नोंथाङा मास मोनसेयाव 1250 रां नोंथांमोना मास मोनफ्रोमबो नोंथांमोना मास जोबनायनि 10 आरो 11नि गेजेराव नोंथांमोना नोंथांनि बेंक एकाउन्टआव DBTनि सिस्टेमै नैबे 1250 रां बेखिनि राङा नोंथांनियाव मास मोनफ्रोमबो हाबबाय थागोन। मस्ट इम्पर्टेन्ट स्किम बियो। लोगोसे आत्मनिर्भर अभियान स्किमाव जाय बिथांमोना एप्लाइ बानायना दोनदों नोंथांमोननिबो रां सोनायनि मोनसे बिग आपडेट ओंखारदों आरो डिस्ट्रिक्ट वाइज इन्टारभिउनिबो मोनसे बिग आपडेट ओंखारदों। जोङो बेखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव A to Z कभार बानायगोन। नैबे चिफ मिनिस्टार आसाम बे टुइटार हेन्डेलाव बेखौ पस्ट खालामना होदों दासों। नैबे केबिनेट बेयाव मिटिं जादोंमोन प्रेस कनफारेन्सनि बेयाव हाइलाइट बेयाव देखायना होदों। नोंथांमोना नैबे डेटखौ नायबानो जाबाय। नोंथांमोना नैबेयाव जुलाइ नैबे 31 2024 नैबेखौ दासो रिसेन्टलि आपडेट नैबेयाव होदों टुइटाराव। नोंथांमोना नैबेयाव नायबानो जाबाय। गिबियावनो जोङो अरुणोदय आसामाव टटेल नैबेयाव जाय बिथांमोननियाव रेशन कार्ड दं आरो आधार कार्ड दं नोंथांमोना नैबेयाव टटेल 20 लाख मानसिफोरखौ गोदानै 3.0 बे अरुणोदय स्किमाव गोदानै नाम सोसनबावगोन। बेयाव 20 लाख मानसिफोरा 1250 रांखौ नोंथांमोना मोनबाय थानो हासिगोन। बेयाव अल आसामाव 20 लाख निउ बेनिफिसारिफोरखौ सोसनबावनायनि बेयाव नैबेयाव एड खालामनायनि बेयाव बाथ्रा बुंदों। नैबेयाव लिरना होखादों 20 लाख निउ बेनिफिसारि विल बी एड आन्डार नैबेयाव अरुणोदय 3.0 नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों। आरो फ्रम नैबेयाव लिरना होदों सेप्टेम्बर नैबेयाव सेप्टेम्बरावनो नोंथांमोना बे अरुणोदय 3.0नि रांखौ नोंथांमोना मोननो थांगासिनो दं। टटेल अल आसामाव बेखिनि 20 लाखा जुदि बेयाव जुदि दाजाब देरोब्ला टटेल नैबेयाव अरुणोदय स्किम मोनग्रानि अनजिमाया बेयाव 47 लाख जाहैगोन। नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों। नोंथांमोना बेयाव इलिजिबल जानो थाखाय नैबेयाव रोखायै लिरना होखादों नोंथांनि बेयाव आधार कार्डनि गोनांथि जागोन आरो मात्र नोंथांनि रेशन कार्डनि गोनांथिल' जागोन। नोंथाङा बेयाव नुनो मोन्दों नैबे इलिजिबल जाखादों। नैबेयाव आधार आरो रेशन कार्ड थाब्लानो नोंथाङा बे अरुणोदय 3.0नि थाखाय नोंथांमोना इलिजिबल जागोन। नोंथाङा नैबेयाव फरायना नायबानो जाबाय। जाय बिथांमोना नेबाय दंमोन बे अरुणोदय स्किम आसामनि CMआ बुंबाय थाखादोंमोन इलेक्शननि केम्पेइनाव जाय बिथांमोननि न'खराव रेशन कार्ड दं आरो आधार कार्ड दं नोंथांमोना बे अरुणोदय 3.0नि रांखौ नोंथांमोना नैबे सेप्टेम्बर मान्थनि गेजेरावनो नोंथांमोना गोदानै बे रांखौ मोननो हासिगोन। दानिया नोंथाङा बुजिबाय जानो हागौ। दानिया जोङो नैबे आत्मनिर्भर अभियाननि नैबेयाव लिरनानै होदों आत्मनिर्भर असम अभियान फान्ड विल बी डिस्ट्रिब्यूट इन 2 फेज। बेखौ मोननै फेजाव होनो थाखाय आसाम गभर्नमेन्टआ थांखि लादों। आत्मनिर्भर अभियान स्किमनि जाय बिथांमोना एप्लाइ बानायदोंमोन बेयाव टटेल 2 लाख रां नोंथांमोननो बे स्किमनि जोहै नोंथांमोननो होगोन। मोननै फेजाव होगोन। टटेल नैबेयाव नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनो फार्स्ट फेजखौ नोंथांमोना नैबेयाव नुनो मोन्दों। नैबेयाव
फार्स्ट फेजखौ नोंथांमोना 30 सेप्टेम्बरावनो नोंथांमोना मोननो हासिगोन। नैबेयाव टटेल 30,000 मानसिफोरा बेयाव मोननो हागोन। फार्स्ट फेज नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों। टटेल नोंथांमोना बेयाव 2 लाख नोंथांमोना 2 लाख नोंथांमोना बेयाव रां मोननो हागोन। आत्मनिर्भर अभियान असम जाय बिथांमोना बे स्किमाव एप्लाइ बानायदों। नोंथांमोननि डिस्ट्रिक्ट वाइज नैबेयाव लिरना होदों। डिस्ट्रिक्ट वाइजनि इन्टारभिउ आगस्ट 16 टु सेप्टेम्बराव नोंथांमोननि नैबे 16 टु सेप्टेम्बर बेसिम नोंथांनि डिस्ट्रिक्ट वाइज इन्टारभिउ लानाया जागोन। नोंथांमोना बे स्किमाव एप्लाइ बानायदोंमोनब्ला नोंथांमोना नैबे सेप्टेम्बर 30आव नोंथाङा बेनि फार्स्ट फेज CM आत्मनिर्भर अभियान स्किमनि रांखौ नोंथांमोना मोननो हासिगोन। नोंथांमोना बेखौ फैसाखौ मोननानै नोंथाङा बिजनेस मावनांगोन। बे बिजनेस मावनानै नोंथाङा बे रांखौ 5 बोसोरनि उनाव नोंथाङा सुख'नो नांगोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोननो आं मोनसे फिसा इनफरमेसन होनो नाजाबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय, शेयार बानायबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।